Oi bos, बाजैया माथो फैदिया? फैगोन जाखो? औ नङा माथो बसनि जानो गोनां बाजैया माथो दाबो सफैदिया? सिरिथा बाबुफोर बे लामाजोंनो नेहाया फैथारगोन। दिनै आं आंनि गोसोनि साननायखौ बिनो फोरमायलाथारगोन। ओमफ्राय बस बाजैया गनायाब्ला? गासैबो खोनासं सेंग्राफोर, जुदि नेहाया आंखौ गनाया नाय आं बेखौ मा खालामगोन। मा खालामगोन बस? बेखौ आं दिनैनो दानो हाबा खालामगोन। बै फैबाय थानाय नामा बस? औ बै सासेयानो। गासैबो रेडि जा सेंग्राफोर, जुदि गनायाब्ला दान लांखागोन। हेलौ नेहा, बेसेबा गोबावनि उनाव नेयै नेयै दिनैसो लोगो मोनबाय आं माथो नोंखौ। गोमजोर माखौ दिन्थिनाय जादों बेफोर? खोनासं नेहा, आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो। जुदि नों गनायोब्ला थाखा फैसा सना रुफानि सायाव आलो आलो फुथान दोनगोन आं। गोमजोर बे नों साननाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा। वाइ? मानो मोजां मोना आंखौ? आंनाव मा गैया? मानोना आं नोंनि आखल आखुखौ एसेबो साबजानाय मोना। आंनि आखल आखु? खोनासं नेहा, नोंनि थाखाय फंसेल' सोंथि, नों आंखौ मोजां मोनमारा? आं बुंबायना नोंखौ आं मोजां मोना। आइ हेट इउ। लोगो थांसै, बेफोरबायदि आखु गैयै मानसिजों रायलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। नैबे गोजौ थासारियाव बे जायगानिफ्राय आगान सुरनो हाया। अ सेंग्राफोर, लादो बेखौ। फांसि रगार नों हगार। Woi, सिख्लाखौ मोजां हगार, नङाब्ला बेथा फैसै नामा बस? बारा बाखाथारलै आंना बस। रथौ, अय सेंग्रा, नोंनि जिउखौ अननाय दङबा बे जायगायाव गाखोलां। जाय मानसिया आंनि मेगन नोजोराव माबा मोनसे खैफोद जायो, बेखौ आं नायनानै माब्लाबाबो थानो हाया। मा नोंनि केस नंगौ ना? नोंनि गरखौ नायना होदेरबाय थागौ। आदा रथलाय, जों सानैखौ बासायनायनि थाखाय थेंक इउ। जागोन दे। ओमफ्राय आदा नोंनि मुंखौ खोन्थानो हागोन ना? औ आंना मिनिसोरां, ओमफ्राय नोंसिनालाय? आंनिया निहा, ओमफ्राय बेनिया मिजि। ए मोजां मुं। ओमफ्राय बिसोरो सोरमोन? नोंसोरखौ मानो बिदि खालामदों? बुजिजोब्बाय आं। बैसोर बायदि मानसि थानायनि थाखायनो जोंनि समाजा गुबुंले जायो। नै समाबो जाबाय, थौदो थांलायदिनि।
फाग्लि सेंग्राखौ फसायबाय नामा नोंलाय? फाग्लिखौ जानला मोनला बुंथारो। बेखौनो लादो फाग्लि सेंग्राया मोजांखा नोंजों समायखागोन। ओइ लोगो जोंहा न'आ मोनबायहाय नोंहा थांदो दे बाय बाय। सफैबाय आइ? औ आफा। हामानि सिगाङाव जाबोखो आइ? थां आइ न'आव दसे रेस्ट लाहैथ'दो। मानसि फोसाबग्रानोबो गैला नालाय न'आनो बिमा सोंजोबबाय। आहाबो बुरिबाय नालाय बालायलांबाय। आयै आयै ओरै फैना आयै। मा जाखो फिसा? बेयाव जिरायना आयै। आयै आं दहाय लामायाव सासे सिख्ला ओरैबायदि लोगो मोनदोंना जेन' बिनि महरा रावजोंबो रुजुया। आयौ माबायदि जाखोसै बेलाय लंपेन्ट गानग्रा जाखोना दख'ना गानग्रा जाखोसै आफा? नायनोसो लुगैलाय लांबायहाय आंहा। होद आयै नोंनाबाथाय बांद्रायथार। हाहांखुर जायाबा जायो। बुरिलायलांबाय खामानि मावनो दांनो बालायलांबाय। संग्रा खावग्रा रावबो गैलायलांला मावग्रा दांग्रा रावबो गैलायलांला। बिहामजो संनायखौसो जानो लुगैलायलांबाय। हा माथो नाम जाखोनो आफा? माबालै आयै नेहा। नेहा आइ दै लाबोलाय। लांगौ आफा। देहाखौ माबायदि मोनदों आफा? दिनै एसे मोजां मोनदों आइ। दहाय मानोथो एसे गोबाव जाबोआ आइ? मा? सोर थिफुला सेंग्राफोर बिसोरो? आंबो मिन्थिया आफा। बे सेंग्राखौ मालाबा जोंनाव लिंबो। हारसिं हाला मावनानै जानो बालायलांबायहाय बुरिबाय नालाय सानाय सुनायनि थाखायनो। मादै मिनिसिना न'आव दङ ना? दङ आदै ह न'आव देलायदों। ए बेरायहैनो नागिरदोंलै मादै। हा माजोंथो जानो नागिरखो मादै? नाजों जानोसै आदै मैया हाथायाव लाबोनाय ना दंमोन ना बाथा। हाब आलासि जालांनांगोन नामालै मादै? ओमफ्राय आदैयालाय माला फैयो मादै? ए नोमथैया बे मास जोबनानैसो फैगोन आदै। नै माथो बे दावसोलाय मा खबर ब्र? थौ दसे बेरायहैनि। एथ' सान्दुं गोसायाव बेरायजायो। माथो खालामब्रा खानाय गोलावखौ लोगो मोनो खोमा। थ' बिदिबालाय। दाथ' मादै नोंहा? दे थाब फै दे बारा गोबाव दाथा। थ' बेयाव दसे जिरायनोसै। थ'
नै मालाय नोंहासो फेसबुक स्ट'रि दोनबानो 1K 2K मोनलाजोबोब्रा जोंहासो 0 लाइक हरनायफ्राथ' गासिबो सिख्लासो जाजोबखागोन स्ट'रि दोननायनिफ्राय दोननायानो साबसिन आंनाथ' बिदि नङाब्रा ब्र' फारसे महरबो गैजाया नालाय ओइ ब्र' आं दाख्लै लोगो मोननाय सिख्लाया बैनोमोनलै हाब बरियाथ' ओइ ब्र' नों बेखौ मोजां मोनोबा दानो बुंना लाखा नङाबा उनाव मोननाय नङा दै आन्दायगोनबो ब्र' उनावहाय बुंना लाखायाबा मारै बुंनोब्रा I love you होनलाबाय ओइ रथ' दे मोजाङै ब्र' खारग'लांगोनबो बहाय थांनिहा जेरावबो थाङा दा एसे गामियावसो बेरायलाबायदों जोंबो ओरैनोसो जिरायलाबायदोंमोन थ'ना जेबो खामानि गैयाबा दसे बेरायहैनो थांजायो र' बिदाव बियो आंनि लोगो बिदाव थ' आं थांथ'ला नङा ब्र' न'आव एसे खामानि दंमोन नोंसोर थांदो दे थादो होमबालाय थ' बेयाव जिरायनो स्टुडिअ'सो आंनि मोजां मोननायखौ बिनि सिगाङाव फोरमायना लाखानांसिगोन ना बिनासो सोरबा मोजां मोननाय दंखायो नामा ओहो आं फोरमायनानै लाखानांसिगोन आंनि मोजां मोननायखौ बिनि सिगाङाव फोरमायनानै लाखानांसिगोन ना बेनासो सोरबा मोजां मोननाय दंखायो ओहो आं बेनो फोरमायनांसिगोन ओमफ्राय नों मा बुंनो नागिरदोंमोन बुंगोनलाय नोंस्रा न'खराव सोर सोर जोंहा न'खराव आफा आरो आंल' ओमफ्राय नोंलाय माथो बुंनो नागिरामोन थै जेबो नङा दे बे खोथाखौनो बुंनानै लानो हायासै आं ओरै फैना तेरा से भाई ओइ रुरो वाह मस्त में रोल नोट दियो टच आर बेस है रोल सिगरे दियो ओइ बस निक्सरे उठो आरो बस नि खोन्थाय नांगौ बेखौ मानसि जोबनांगौ मिथिया ना बस निक्सरे नालाय सारकास बडी फिटिंग बियो नालाय बस नि रोलजों बेरायदोंना बियो नेहा थ'दो थांसै आदा अबाव थांनो अ मिजिंसो माथो ओरै गामियाव बेरायलाहैनो नागिरदोंमोन आं नोंलाय बहा थांनो बै खाथिनि बाजाराव थांनानै फैनो नागिरदोंमोन अ दे ओमफ्राय नै मोनसे खोथा निहाया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो जुदि नोंहा रावबो मोजां मोननाय गैयाबा बेखौनो लादो नंगौ बिदिब्ला माथो नेहाया आंनि सिगाङाव बुंनानै लानो हायाखै निहाया नोंखौ मोजां मोनो नाथाय गोसोआव साहस गैयिनि थाखाय बुंनानै लानो हायाखै जिखुनु नोंबो निहाखौ मोजां मोनो बै लामा सेराव नेहैनो हागोन दे बिदिब्ला औ दे बस आं नोंनो मोनसे खोथा खिन्थानो बावबाय नङा ना दाख्लै नोंनि रजे जागोना बै सिगांनि जोहोलाव बे सेंग्राया बेजोंसो बेरायगासिनो दङमोन जों थांनायाव ग्रोब सहैदों नाथाय दा बे सिख्लायाव थाङोबा दाबो बे लामायाव लोगो मोननो हागौ अबा बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायो नामा नों बे सिख्लाया हा साब्रैसो लाना फै biar udah nih oleh bu biar tuh tak ada langsung oi tuh oh sini woi
Itu bos gue bisa parang beli. Wow, nanti pulang dulu bisa nak. Woi, Hei, bos kacau mengkocar baik. Kau tidak kasih mengkocar baik. Aku malam. Neho, dia yang aku juru sekarang itu sekian akan nunggu ukuran sudah yang juru sekarang itu jawab. Nah yang itu. Neho, dia yang aku juru siapa kamu? Wah siapa? Baik ngomong siapa ke? Ya, cuma, bunda dia kau. आंनि आखाइनि थाजों बिसोरनि गेंखौ फोजोबस्रांजोबगोन। नों दोनबाय नुवाखै आंनि सेंग्रा मानसिफोरखौ फोजोबथारनांगौ जेरैबाबो देहायाव जाथारनांगौ। जेरैबाबो फोजोबथारनांगौ बेखौ फोजोबनो हाबासो देहायाव जाथारगोन जेरैखि जाया देहायाव जाथारनांगौ। थुदो थांसै। ओमफ्राय नों आंखौ माला लांगोन? लांनोसै र'। जोंना आइया बिहामजो लांनो थिनगासिनोसो। थुदो थांसै।